हितेश बरो बाक्सानि मोजांना दख'नाया आनकमन मोनदों आङो फास्राया रलेक्सनि ओमफ्राय बे नेक्स्ट टाइमाव गानबा देखायगोन गाननानै ना थेंक इउ सो माच सापागुरिनि जिजिरि दखाननि आब' आंखौहाय माने हेल्प खालामनायनि थाखाय एकदम आब'आ आं कल खालामनाय लगे लगे फनखौ थिखोनानै बेखौ नङा एकदम दख'नाखौ फट' खेबै खेबै आंनो हरबाय थादों आब'आ बेलेग मा होनो बेलेग कास्टमारफोरखौ दोनथ'नानैबाबो माने आंखौहाय आब'आ बिराद आटेन्ड खालामदों आरो ना स' थेंक इउ स' माच आब' जिजिरि दख'ना दखान आब' सापागुरिनि बिराद मोजां मोजां देखायदोंमोन आब'आ नाथाय आं बेखौ आनकमन नुनायखाय फास्रा गोनांखाय लाबाय हितेश बर' बाक्सानि ना एकोमोडेसना बिराद गोजान बांद्राय गोजान जाया हितेश जोंनि एकोमोडेसना नोंनिफ्राय गोजान जाया थ' हितेश मोननि थाग्रा लाजियोनो न'आव माला थांगोन हितेश आगै एप्रिल थांगोन ना अके ट्राइ खालामनि ना ज' थांनो थाखाय हायोबा नाथाय जोंनि लिभआ आंनि आप्रुभ जायाखैना दाबो Oh my god 30-40 days बिहु मानिनो मागो दमासि बिस खालामहरदो बड'लेण्डनि रायजोफोरखौ हापि मागो दमासि माइब्रा माइरं दोङोनो आं फिथा सिथाव बानायनो नागिरदोंमोन हितेश मोननि एकोमोडेसनखौ नायदो नै थां लाना फै गिलिरथार प्लास्टिकआव गारि दंखायो दिनै फार्स्ट टाइम जे जायगायाव जोंनि बर' गथ'फोर थायो बेयाव फैबाय आङो सासे बख'नि आगै दङ सासे आगोलनि भिडिअखौ नायबा नोंथांमोना मिथिगोन बेयावहाय बेनो आङो बायदिसिना बुस्थु लाबोफानो हरफादोंमोन ओमफ्राय लाबोफादों दायो आं देखायगोन नोंथांमोननोहाय ना मा लाबोदों You are always handsome बिराद हेन्डसाम नुदोंथ' हितेश आगैखौ हितेश आरो प्रितम मोना नैबे एकोमोडेसनाव थायो ओमफ्राय दिनैहाय आङो बिसोरो सासे न'आव थांदोंमोन ना हितेशनि लोगोआ ओमफ्राय आंनो माबा बुस्थु लाबोफादो नायनि मा लाबोफादो हितेश मा खबर आगै जि मोजां नुदों नै भिउआ नायलाय बिसोर आंखौ नाहरगासिनो दाबो फैयाखै होनगासिनो खोमा बिसोरो आरो ना बे खोनायो जोंनाबो दङ ना इदि एखे ना स्टाइलफोरानो एखेखा गासिबो क'क्राझारनि न'आ गोजांबाय नै आंनि थफ्लाया मा लाबोदो थायाव माइब्रा माइरं सेरसेल' मोनदोंनो ओमफ्राय बेखौ सिथाव देनो नागिरदों नोंस्रा रुमाबो खाथि नङाबा आं सिथाव बानायना हरनो हागौमोन मागो दमासिनि हा मागो दमासिनि फिथा लाबोदो पार्सेल फैदों आसामनिफ्राय ओमफ्राय मानो बिदि गोजा जादों आं आसामनिफ्राय पार्सेल फैदों थेंक इउ स' माच हितेश आगै कर'ना थेंक इउ ओमफ्राय कर'ना नङालै कारुनासो ना कारुनासो नामा ओमफ्राय जों कर'ना होनो कारुना आगै थेंक इउ ओमफ्राय हितेशबो थेंक इउ नाइट शिफ्ट खालामना फैदोंमोन गथ'आ प्रितमा बै बिल्डिंआव थायोनो प्रितम बर' हितेश बर' सानैबो बाक्सानि ना मोजाङानो थानो ना नोंसिना बेनिफ्राय नियारेस्ट मार्केटआ मा लुलु गारि मोनो बेनिफ्राय मेट्र'थ' गैया मा होनो कारवा बास थांनो हायो कारजों थांनो हायो मोनसे कम्पाउन्डआवनो ओरैबायदि गिदिरनो ओरैजोंबो दङ मिथिगौ सुजाबबो दङ आंजों लोगोआव ओमफ्राय बयखौबो हाबनो होआ गेटआवहाय नै पार्सेला सफैबाय पार्सेल नैबे दख'ना बेवहाय थाइगिर थाइनै दङ नायदो मैथाया गेब्लेजोब्बाय शिट माने बियो दाख्लैनो मोनफैदों गथ'आ ओमफ्राय आङो सोलाबाखैमोन लायनो थाखाय ओमफ्राय आं सानाखैमोन आरो बिदि पेकिं खालामना हरदों होननानै आं सानाखैमोन नै अबस्था गाज्रि जाबाय दोखो गेब्लेजोबखाबाय मोनखाजोब्बाय मैथाया ओमफ्राय नैबे माइब्रा माइरं बेखौ आङो ग्राइन्डार खालामनानै
मागो दमासिनि फिथा बानायनो नागिरदों फिथा नङा माने एन्थाब बानायनो मा बानायनाय जायो नायनि लोगोफोरखौ लिंहरनानै एसे ओमफ्राय बेयाव मोनसे मस्ट इम्परटेन्ट बुस्थु दंबावो बेयावहाय हासिबफ्राङोलै नैबे आंनि क्रिम इन्डियानिफ्राय फेस सानस्क्रिन आं दासिमबो इन्डियानि प्रडाक्टखौ बाहायो बिसिनिखौ बाहायाखै सानस्क्रिन बेयावहाय आरो नायदो मायो दख'ना ओमफ्राय फास्रा दख'ना फास्रा मैथा ना गोरान सब एखेलगे मोनबोजोब्बाय मैथानि अबस्थाखौ नायदो गेब्लेजोबखाबाय नै दोखो दोखोनो मोनखाजोब्बाय मैथाया संखानाय बायदि जाबाय मोजां नुगोन ना मोनसे लाबोबावबाय दख'नाखौ आङो दख'नाजों फास्रा एसे आनकमन नुनायखौ लाबोदो जों मोनसे जायगायाव फैदों ओरैबायदि नुबाय काटारनि जायगाया बिदि दुब्लिबारि बायदि दुब्लिथ' नङा एक्चुवेलि मा होनांगौ जाखो गोजानाव न' ओमफ्राय नैबे बिल्डिंआव प्रितम हितेश आरो करुणा आगै जाय बिसोरखौ आगोलाव नोंथांमोना भिडिअ नुबायमोन ना बाक्सानि करुणा बाक्सानि गथ'फोर दङ ना सानै बर'फोर बिसोरो नैबेयावनो थायो ओमफ्राय आरो सोरबा बर'फोर दङनो बिथांमोना बेनो बिसिनि एक'मेन्डेसना ओमफ्राय आं हितेश आगैखौ लोगो हमनो फैदो प्रितमा डिउटियावसो दङनो दायो ओमफ्राय हितेश आगैखौ आं लोगो हमफैदों आरो ना